खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। नखर मन्थ्रि अमित शाहया बुंदों खाखौ लाना गिखांनाय थासारिया सुग्लायनायनि उनावनो एनआरसिनि खामानि मावगोन। बक्सार लाभलिना बरगहायनो अर्जुन बान्था 2020। जाफ्लनायनि हेंथायै नालिस होग्राफोरनो बिजेपिया गोदनायाव गामसा गानहोगोन। काछार आरो करिमगन्जआव गिख्रंथाव हा गिसिगादों, सा 12 जिउ खहा। गारि मटरनि भेलिडिटिखौ 31 जुलाइसिम बारायनानै होबाय। मास्क गानिनि दायाव आसाम पुलिसआ फाइनजों बोखांबाय 35,98,700 रां। खा आन्दलननि गोख्रों दैदेनगिरिया बिजेपियाव हाबबाय। लादाखआव भारत-चीन सिमना साखाथियाव चीननि दावहानि उरां। बाथि लकडाउनावबो मणिपुरा गुरुं खालामाखै। दानिया आबुं रादाब। नोगोरारि सोदांनाय आयेन एबा खानि जेंनाया सुस्रांजानायनि उनावनो एबा नोगोरारिफोरनि गोसोआव खाखौ लाना गिखांनाया गैया जानायनि उनावनो हादोरनाङै एनआरसि सोदांनायनि खामानिखौ मावगोन। बे बाथ्राखौ बुंदों मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहया। नखर मन्थ्रिया बुंबावदों दि खानि जोहै सरासनस्रा रायजोफोरनि नोगोरारिखौ सेख'नानै लांगोन होनना नंखायै बांसावदों आरो सिगिनाय जादों। बबेखानि जायफोर बेबायदि नंखायै सिगिनायाव लोब्बा दं आरो दिल्लीयाव खानि हेंथायै सोमावसारनो जायफोर थुलुंगा होबोदों बिसोरनि हेंथायै सोरखारा गोख्रों राहा लागोन आरो गोख्रों साजा होनाय जागोन। मख'नो गोनांदि मदि सोरखारनि नैथि खुंथायाव नोगोरारि सोदांनाय आयेना मोनसे जोबोद गिदिर जाफुंसारनाय होननानैबो दाबि दैखांदों नखर मन्थ्रि अमित शाहया। भारत हादरनि गेलेमु बिथिंनि मानगोनां बान्था अर्जुन बान्था 2020 नि थाखाय आसामनि जाफुंसार आइजो बक्सार लाभलिना बरगहायखौ सायख'बाय। इन्डियान बक्सिं फेडारेशनआ अर्जुन बान्थानि थाखाय लाभलिना बरगहायनि मुंखौ मिरुनि स्पर्ट्स मन्त्रालयानो दैथायहरदों। मख'नो गोनांदि आइबा बक्सिंआव मेडेल देरहानो हानाय आरो जर्डानाव बादायलायनायनिफ्राय टकिय' अलिम्पिकआव गेलेनो थाखाय जायगा दखल खालामनो हानाय लाभलिना बरगहाया अर्जुन बान्था आवथायनो हानाय आसामनि 6थि जाफुंसार गेलेगिरि जागोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला महामारी कर'ना भाइरासनि थाखाय बोसोरसे फावसायनो गोनां जानाय टकिय' अलिम्पिकनि थाखाय लाभलिना बरगहाया गोख्रों प्रेक्टिस खालामगासिनो दं। बे समावनो बक्सिं इन्डिया 2020 मायथाइनि अर्जुन बान्थानि थाखाय फेडारेशननि बिथिंनिफ्राय लाभलिनानि मुंखौ दैथायहरनाय जादों। लुथिनाय आरो जाख्ल'नायनि हेंथायै नालिस होग्राफोरनो गोदनायाव गामसा गानहोनो थियारि आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि रन्जित दासआ। खौरांगिरि मेल खुंनानै रन्जित दासआ बुंदों दि जाख्ल'नायजों सोमोन्दो थानाय बिजेपिनि सोद्रोमाफोरनि हेंथायै नालिस होगोन आरो दोलोआबो गोख्रों राहा लागोन। गावनि सायाव सोनारनाय भारत, गावनि सायाव सोनारनाय आसाम स्ल'गानजों सिगांलांगोन होननानैबो बानबुंथिदों रन्जित दासआ। ओरैहाय 3 तालाक, राम मन्दिर खा बायदिखौ लानानै माखासे जारिमिनारि खामानिखौ मदि सोरखारनि नैथि खुंथायाव बिजेपिया मावफुंदों होननानैबो रन्जित दासआ दाबि दैखांदों। बबेखानि फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव मिरु आफादनि बिथोन बादिनो बिथांखि लागोन होनना फोरमायथिनानै रन्जित दासआ बुंदों दि रायजोफोरा गाज्रि मोननाय खामानिखौ बिजेपिया मावाखै, बेनिखायनो मिशन 100% प्लास लानानै बिजेपिया सिगांगोन। दिनै फुंबिलियाव काछार जिल्लानि जयपुराव गिख्रंथाव हा गिसिगादों। बे जाथायाव नखरसेनिनो सा 7 सुबुङा जिउ गोमानांदों होननानै मिथिनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला माखासे समनिफ्रायनो लान्थ्रि जे अखा हाबाय थानायनि जुनै बे हा गिसिगानाया जादों आरो माखासे नखराव गोग्लैसिनदों। दासिमाव सानै आइजोखौ लाफानानै नखरसेनिनो सा 7 सुबुंखौ बोखांनो हाबाय। काछाराव हा गिसिगानानै नखरनि जिउ गोमानाय सुबुंफोरखौ थाजिम उद्दिन लस्कर 45, आलिया बेगम 20, आलम उद्दिन 18, आरिफ उद्दिन 17, आमना बेगम 14, सुमना बेगम 12 आरो रहिम उद्दिन 8 होननानै सिनायथिनो हानाय जादों। ओरैहाय थांनाय हराव करिमगन्ज जिल्लायावबो हा गिसिगानानै नखरसेनिनो सा 5 सुबुङा जिउ गोमायो होननानै मिथिनो मोन्दों। करिमगन्जआव हा गिसिगानानै जिउ गोमानाय नखरसेनिनो सुबुंफोरखौ आजिरा उद्दिन 57, राजिया बेगम 40, आफतार हुसेन 10, उनवार उद्दिन 7 आरो ताहेरा बेगम 5 होननानै सिनायथिनो हादों। आसामनि हान्थामेला आरो दावबाय बिफाननि मन्थ्रि चन्द्र महन पाटवारिया मोनसे प्रेस बिबुंसानि गेजेरजों गारि मटरनि ड्राइभिं लाइसेन्स आरो रेजिस्ट्रेशननि भेलिडिटि समखौ 31 जुलाइसिम बारायनानै होदों।
मख'दावदि हादोरनाङै लकडाउन जानायनि थाखाय थांनाय माखासे दानफोराव गारि मटरनि रेजिस्ट्रेशन आरो लाइसेन्सफोरनि भेलिडिटिया जोबनोसैयाव रिनिउ खालामनो हायैनि थाखाय भेलिडिटि समखौ 30 जुनसिम बारायनानै होदोंमोन। रायजो राजाफोरनि खाबुखौ नायनानै आसाम हान्थामेला बिफाननि बिथिंनिफ्राय मन्त्रि चन्द्र महन पाटवारिया गारि मटरनि रेजिस्ट्रेशन आरो लाइसेन्सनि भेलिडिटि समखौ आरोबाव 31 जुलाइसिम बारायनानै होदों। कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन होननानै मिरु सोरखारा खानानै होनाय खान्थि बादियै मास्क गानैनि दायाव आसाम पुलिसा 31 मेसिम फाइन फोनांनानै 35,68,700 रां बोखाङो। आसाम पुलिसनि रिपर्ट बायदियै मख'नाय समखिनियाव मोन 3,208 केस मोननाय जादों। बेनि गेजेराव 2,670 केस रेजिस्टार्ड जादों। मख'थावदि लकडाउननि समाव गुबुन गुबुन खान्थि सिफायनायनि दायाव 4,609 सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जादों आरो गं 30,256 मटर गारिखौ पुलिसनि आवथायाव दोनदों। बेनि अनगाबो लकडाउननि समाव आसाम पुलिसा गुबुन गुबुन खान्थि सिफायनायनि दायाव फाइन फोनांनानै गासै 3,17,000,000निबो बांसिन रां बोखांदों होननानै सुलुङाव बुंफोरदों। खा आन्दलन एबा खानि हेंथा सोमावसारनायाव बिजेपि मुर्दाबाद सर्बानन्द ग'बेक होनना हुरजिनाय आसु दैदेनगिरि दिपज्योति हाजरिका उफ्रे बिजु लक्ष्मीया बिजेपियाव हाबबाय। मख'नो गोनांदि गोलाव सम डिब्रुगड़ आसुजों नांथाबनानै खामानि मावनाय डिब्रुगड़ जिल्ला आसुनि आगु लेङाइ आफादगिरि राङारि नेहाथारि आरो डिब्रुगड़ आसु नोगोर कमिटिनि बोसोनगिरि बिजुआ डिब्रुगड़आव खानि हेंथा सोमावसारनाय माखासे हाबाफारिफोरखौ दैदेनदोंमोन। नाथाय बै जथ्यबादि दैदेनगिरियानो समबारखालि अफिसियेलि बिजेपिआव जइन खालामबाय। लादाखआव भारत आरो चीननि गेजेराव दावहानि इसारा होनाय दुंहाव थासारिया सुग्लायाखै। सुलुंनि बायदिब्ला बावैसोल' भारत चीन सिमनानि 30 किल'मिटार सिङाव चीननि गंसे 10सो दावहानि उरांआ बिरथिंबायदों। बेराफारसेथिं लादाखनि सिमनायाव थानाय गामियारि रायजो राजाफोरा भारत चीन सिमनायाव जानाय बिब्दि थासारिखौ दावहानि इसारा होननानै बुंदों। चीननि रौनियाफोरा सिमनानि बादाफोराव हाथियार आरो बेफ्रुथाय लाबोबाय थानायखौ नुनानै खायसे बोराय बैसोनि सुबुंफोरा 1962 इं मायथाइयाव भारत चीन दावहा जानायनि सिगांबो बेबायदि इसारा नुदोंमोन होनना फोरमायदों। हादोरनाङै 1 जुननिफ्राय 5 थि लकडाउन फोसावनानै माखासे बिफान आरो बिथिङावनो गुरुं खालामनानै होदों खायसे रायजोफोरा। नाथाय मणिपुरा गोख्रोङैनो लाखिदों माखासे बिथिङाव। मणिपुरा राजधानी नोगोर आरो जिल्ला खुंथायनि माखासे हेडक्वार्टारफोराव बेलासि 2 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कार्फ्यु फोसावनानै होदों फैगौ 15 जुनसिमहालागै। बेनि अनगायैबो मणिपुरनि गासैबो जायगायावनो बेलासि 5 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कार्फ्युनि खान्थि बाहायदों। मख'दावदि मणिपुराव 1 जुनसिमहालागै कर'ना भाइरास सन्देरजानाया सा 83सिम बाङो आरो सासेबो थैनायनि रिपर्ट गैथ'आ। बेराफारसेथिं आसामाव कर'ना भाइरास सन्देरजानाया खमैबो 1,500सो जाबायब्लाबो लकडाउननि खान्थिखौ मणिपुरनिख्रुइ गुरुंसिन खालामनाय नुनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।